दिनै आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाल बे सिगाङावनो इन'ग्रेट जादोंबाबो सोलिबाय थादोंबाबो अपारेशन थियेटारखौ स्टार्ट खालामनो हायाखैमोन बिसेस असुबिदानि थाखाय दिनै नाथाय अपारेशन थियेटारखौ ओपेन खालामबाय जोंनि सिनियर डक्टर गेस्ट डक्टर बिजु इस्लारिनि दारै गतिके जोंनि अपारेशन थियेटाराव बे हस्पिटालाव दिनैनिफ्राय जिखुनु धरननि अपारेशनखौ जों हस्पिटालाव खालामनो थाखाय आगयबाय विभिन्न धरननि गायनोकलजियानो हक बा आदार इभेन लेपारोस्कपि अपारेशनखौबो बे हस्पिटालाव होनो थाखाय चेष्टा खालामबाय आरो मेसिनखौ जों अलरेडि लाबोबाय दा बेनि थाखायनो पाब्लिकफोरखौ क'क्राझार आरो साराउन्डिं पाब्लिकफोरखौ जोङो रिक्वेस्ट खालामबाय जाहाथे बिसोरो फैनानै जोंनि बे हस्पिटालाव अपारेशनखौ खालामो मानोना जोंनाव क्वालिफाइड आरो एक्सपिरियेन्स डक्टरफोर दङ थेंक इउ अपारेशना जिखुनु धरननि अपारेशनानो जागोन नोङो गायनोकलजि गायनो अपारेशन आरो आदार अपारेशन जेनेबा स्टन अपारेशन लेपारोस्कपि दं जिहेतु स्टन अपारेशना इजि जागोन जोंनाव आरो अपेन सार्जारिबो जागोन बेबादि धरननि उन्दैनिफ्राय बोरायसिम जिखुनु धरननि अपारेशनानो जोंनि बे माबायाव हस्पिटालाव जागोन एक्सपिरियेन्स डक्टरजों सार्भिसनि खेत्रआव माबायदि सर जुदि 24 आवर सोलियोना सर जोंनाव बेवहाय 24 आवर सार्भिस इभेन लेबरेटरि फार्मासि बिसोरबो जोंना 24 आवर मोनायावबो जोंना टेस्ट जायो डायग्नोस्टिक सेन्टाराव बेनिखायनो बे सुबिदा दङ आरो आइसिइउ नि फेसिलिटिफोरबो दङ नामा सर आइसिइउ एनआइसिइउ आइसिइउ दङ आरो एनआइसिइउ बो दङ एनआइसिइउ आ गथ'फोरनि आइसिइउ आ गिदिरफोरनि बेबो दङ माबा मा होनो जोंनाव रिसेन्टलि जोङो माबा खालामबाय मा होनो बेखौ भेन्टिलेसन माबाबो मा होनो भेन्टिलेसन सिस्टेमबो इन्ट्रडिउस खालामबाय मैयासो जोंनाव जास्ट मैयासो भेन्टिलेसनाव दोननानै जों बे हस्पिटालनियाव मोजां जानानै थांबाय आरो बर्तमानलागै बेसेबांसो सोर मा डिपार्टमेन्टनि स्पेसियलिस्ट डक्टरफोर नोंथांनि बे बिएम हस्पिटालाव दङ सार स्पेशली जोंथ' पेडियाट्रिकखौ टारगेट खालामदोंमोन किन्तु जों नुनो मोनबाय दा मेडिसिन डक्टरनिबो गिदिरफोरबो थाफैयो बेवहाय इभेन जोंनि हस्पिटालाव एडमिट जानानै मोजां जानानै थाङो आरो गायन'नि भिजिटिं डक्टर दङ आरो इउर'लजिनिबो भिजिटिं डक्टर दङ एपइन्टमेन्ट लानानै बिसोरजोंबो ट्रिटमेन्ट लानो हायो आरएमअ डक्टराथ' कन्टिनिउ थाखायो सार आरएमअआथ' दङ 24 आवर पाब्लिकफोरनि रेसपन्सखौ बुंनो थाङोब्ला फ्ल' अफ दहायनो आं होनलांखादों जे फ्ल' अफ पेसेन्टस दासिम गोदान हस्पिटाल हिसाबै जुदायाव माबायदि जायो जों बेखौ मिथिया खोनायोबो जे लासै लासैसो जायो किन्तु जोंनाव दा सिन्स मे 2000 नि बारा इन पेसेन्ट जाबाय more than 2000 दा हिसाब जोंना होननानै मथेथ' 3000 प्लास जानानै दं दा एक मास ना 2 मासावनो जोंना more than 300 जादों गोदानावनो फ्ल' अफ पेसेन्ट दा एखनबा बेडआनो थोआ दानिखौ होनला एखनबा बेडआनो थोआ आरोखि बेबायदि रुमावबो दोनलाबायनाङो बेबायदिसो जानानै थादों आरोखि रायजोफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो स्पेसियेलि गथ'फोरखौ
बे गामि सिंनि गथ'फोरखौ फार्मासि फोरनिफ्राय मुलि लानानै जाहोनानै सिरियास जायो बेखौ जों बांसिन नुनो मोनो बेफोरबादिखौ खालामाबालानो डक्टरनो खिन्थानानै मोजाङै ट्रिटमेन्ट लानो थाखाय जोङो बे हस्पिटालाव फैनो थाखाय जोङो खावलायबाय आरो लोगोसे आं बेखौबो बुंनो सानदों जोङो जोंनि हस्पिटालनि स्टाफ एन्ड माबाया मा होनो डक्टरफ्रा अलरेडि मोननै मेडिकेल केम्प खालामबाय मोनसेया आमटेका आमगुरियाव मोनसे इभेन बङाइगाव टाउनाव एसेबां डक्टर दङ एसेबां हस्पिटाल दङ रेसपन्सआ बहायसो साबसिन बे हस्पिटालनि फेभाराव सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव